आरो जोंहा जेब्लायबो स्ट्रेंथ आरो जों जेब्लायबो रेडि नाथाय खोथाया बेसो जे थांनाय नंगौ नोंथाङा बुंनाय बायदि मोननै इलेक्शन जों जेननानै थांबाय दा बावहाय माखासे बिपिएफ दोलोनि जिनिखि मोनसे भुवा प्रसार बिथांमोननि जिनिखि भुवा प्रलोभन बै भुवा प्रलोभन भुवा प्रसाराव जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना माने प्रचलित जादोंमोन दिनैनि बे इउपिपिएल दोलोनि जिनिखि शुभ दिन बे दिनाव बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय आं जासिबाय लोगोसे इउपिपिएल दोलोखौ जिनिखि महान उद्देश्य बेजों जे उद्देश्यजों बे व्यक्ति मानगोनां जोंनि आंगोनि दैदेनगिरि मानगोनां इउजि ब्रह्म सारनो आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय आङो जासिनांगोन खारन बे सारनि जिनिखि प्रतिष्ठाजों इउपिपिएल दोलोआव थानानै दिनै जेरैबायदि खामानि मावनो रायजोनि मोजां खामानि मावनो जिनिखि सुजुग बा बे बिटिआर ओनसोलाव जेब्लायबो रायजोफोरनि मोजां मोनसे खामानि मावनो इउपिपिएलनि दारै मोनसे सुजुग दिनै होबाय बेनिखायनो आं मानगोनां इउजि ब्रह्म सारनिसिमबो आंनि खुलुमनाय आं सिबिनायखौ आङो जासिबाय जे दिनै जोंहा 10थि गायसनथि सान अर्थात फाउन्डेसन डे दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ जोनोम मोनदों आरो जोनोम मोननायनि उननिफ्राय दिनै इउपिपिएल दोलोआ जेरैबायदि रायजोखौ लानानै रायजोनि अननाय आशीर्बाद बेजों जेरैबायदि खामानि दिनै मावबोबाय दिनै रायजोनि अननाय आरो सिबिनायजोंनो बे इउपिपिएल दोलोआ थांनाय 5 बोसोर सरकाराव थानानैबो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव सरकारबो सालायबाय आरो बे 5 बोसोराव मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव सारा बे बिटिसि ओनसोलाव जेरैबायदि गोजोन खौसेथि दिनै जोङो मोननो हादोंमोन नाथाय खुब दुखुनांथाव बाथ्रा दिनैनि बे इउपिपिएलनि जिनिखि सुखुनि दिनाव बेखौनो फोरमायनांगोन थांनाय खय मासनि सिगां बिपिएफनि सरकारा फैफिननायनि उनाव जि महात उद्देश्यजों मानगोनां इउजि सार प्रमद बर' सारमोनहा इउपिपिएलखौ गायसनदोंमोन बिनि गेजेरजों जेरैबायदि रायजोफोरनो मोनसे गोजोन खौसेथि थासारि होदोंमोन नाथाय दिनै फैयै फैयै मानगोनां हाग्रामा महिलारिनि दोननाय बिपिएफनि सरकारा फैनाय लोगो लोगो गोजोन गैयै मोनसे थासारिया बाव दिनै नुजाथिदों बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि जिनिखि सुखुनि रंजानायनि दिनब्लाबो दिनैनि दिनाव आङो बेखिनिखौनो बुंजोबबाय आरो दिनै नैबे जोंहा गायसनथाइ सायाव जेरैबायदि गाजा गोमजा बहाय फैनानै बाहागो लाबाय बेनि थाखाय आङो मान होनो गोनां साफ्रोमबो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननो रोजा रोजा चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि जानानै आङो साबायखरखौ जासिबाय ओरैनो जोंहा दिनै गोबांथार हाबाफारि बेबायदि गैयामोन खारन अखाया जोंखौ जेरैबायदि हाबाफारि लादोंमोन सुजुग होआखिसै फुंनिखिनियाव जोंनि दोलोनि फिरफिला बिरहोबाय मुंख्लंफोरनो जोङो मान बावबाय बेजों दिनै जोंनि जिनिखि प्रतिष्ठा फाउन्डेसन डे जोङो केक हानानै जोंनि दोलोनि बेखौ जोङो रंजानायखौ जों बेजों फोरमायबाय बेजों लोगोसे बाहाय बाहागो लाफैनो हानाय रायजोनि ओनसोलनि मान होनो गोनां रायजो राजा बिथांमोनजों आगोलनि आरो दानि सोलिबाय थानाय सरकारनि जिनिखि परिबेस परिस्थिति बिनि सायाव जोङो गुवारै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि जोंना जानानै थांबाय आंथ' बेखौनो बुंनांगोन जे दिनै मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे कर'नानि उनाव जिनिखि 3 बोसोरसो सम मोनदोंमोन बेखिनि समाव जेरैबायदि बे चिरां दुवार ओनसोलाव जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावदों बेखौ थांनाय 17 बोसोरनि सिगां जाय सासनगिरि बिथांमोना सालायलांदोंमोन बैजों रुजुनो थाङोब्ला बहुद खम होननानै बुंनांगोन बेनिखायनो डेभेलपमेन्टनि सिनारि निस्सय मिडिया नोंथांमोननावबो दङ रायजो राजा बिथांमोननियावबो दङ बेनिखायनो आं सानो
थांनाय 17 बोसोरनि बिपिएफनि सासनकालाव जेनिखि डेभेलपमेन्ट आरो मानगोनां प्रमद बर' सारनि नैबे 5 बोसोर अर्थात कर'नानि उनाव 3 बोसोरनि समाव मावनाय बे चिरां द्वारा जोंनि डेभेलपमेन्ट बेयो रुजुथावै मोनसे डेभेलपमेन्ट जादों होननानै आङो बुंनांगोन। मोननैयावबो नोंथांमोना दोलो हिसाबै एबार फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय नोंथांमोननि स्ट्रेंथखौ माबायदि खालामनो सानो? जोंथ' दाबो बहुद स्ट्रेंआवनो दङ जे पिपल दोलोआ बहुद सिङावनो दं। दिनै नोंथांमोना जेरैबायदि नैबे जोंनि फाउन्डेसन डे सेलेब्रेसनाव जायनिखि रायजो राजा दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैबाय बेनो मोनसे प्रमान आरो जोंहा जेब्लायबो स्ट्रें आरो जों जेब्लायबो रेडि। नाथाय खोथाया बेसो जे थांनाय नंगौ नोंथाङा बुंनाय बायदि मोननै इलेक्सन जों जेननानै थांबाय। दा बावहाय माखासे बिपिएफ दोलोनि जिनिखि मोनसे भुवा प्रसार बिथांमोननि जेनिखि भुवा प्रल'भन बै भुवा प्रल'भन भुवा प्रसाराव जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोनहा माने प्रसलित जादोंमोन भुल पसति। दा बिथांमोना जाबाय बिथांमोनहाबो दिनै पस्तायबाय मानोना बे बिपिएफ सरकारा फैनायनि उनाव जेरैबायदि काट जुवा मेला गन्दगल बा दिनै नोंथांमोना नुदों जे दाख्लै बिजिनियाव सासे बुथार जाबाय, रायमानायाव सासे सुबुंखौ फरेस्टआ गावथारनाय मोनसे जाथाय जाबाय। दा मोनसे असान्ति परिबेस बेनिखायनो रायजोफ्रा जेब्लायबो गोजोन आरो खौसेथिखौ लुगैयो आरो बे असान्ति मोनसे परिबेसनिफ्राय परित्रान मोननो थाखाय जेब्लायबो इउपिपिएल दोलोखौ बिथांमोना हास्थायो आरो भबिष्यतआव बिथांमोननि रायजो राजानि जेनिखि गोजोन आरो खौसेथिनि जेनिखि जोंनि इउपिपिएल दोलोआ 100% सरकाराव फैफिनगोन होननानै आं आसा खालामो आरो बेनि थाखाय जों जेब्लायबो प्रस्तुति जानानै दं आरो खामानि मावगासिनो दङ। थेंक इउ।